गोदोनि जुगाव मानसिया थैयोमोन, बिनि जिउमाया गिदिंथिङोमोन। दिनैनि जुगाव जिउमाया थैयो, मानसिया गिदिंथिङो। मुगाया जिखियानो जाया मानो, थासारिया जिखियानो जाया मानो, जों मुगाजों थांना थानो सोलोंनांगोन। गोसोजों नङा, मेलेमजों साननानै दावबायनांगोन। देसालिनि खाथिया खर'थ' दं, नाथाय बिनाव मेलेम गैया। बिनिखायनो एसे हुथ्रोदोब्लानो जों खाङो। जोंनाव मेलेमबो दं आरो खर'बो दं। जुदि नों फिसा फिसा बाथ्रायावनो रागा जोंखाङो, अब्ला नों मुलुगाव गावखौनो जाम्बा होननानै सिनायथि होयो। जुदि नों रावनिबो हेफाजाब मोना, हारसिंनो दावबायनो सोलों। एसे गोब्राब जागोन, नाथाय बे गोब्राबानो नोंनि इयुनखौ गोरलै खालामनानै होगोन। सोरखौबा लामा नायनानै, सोरखौबा नेनानै समखौ खहा खालामना लानाया दिनैनि मुगानि बयनिख्रुइ देरसिन जाम्बा। खैफोदा नोंखौ हां थोनो थोनो खालामगोन, मेंग्लिहोगोन, नाथाय नों दाजिरा। नों मानसि जोनोम मोनदों, नोंनि जिउआ जोबोर बेसेन गोसा, बेखौ ओरैनो थांनो दाहो। जा मोनदों बेखौनो ला, बेजोंनो गोजोनै था। जिंगा सियै सियै नों गावनि जिउखौ दुखुआव दादोन। नाजाबायल' था, फावसायनो नाङा। खोमसि अम्बासि हरा अरायनि थाखाय नङा, हरसेनि थाखायल' फैयो। नों जोरनानैल' था। थारैनो खन्थाइगिरिफोरा थारखौनो बुंदों, जिउनि गोदै समा बै समावसो फैयो जेब्ला जों मिजिंखौ खोमायो। माब्लाबा माब्लाबा सौथुनायाबो मोजां, अब्लासो दावबायनाय लामानि थासारिखौ मोन्थि मोनो। नों बयनिख्रुइ सिगांनि मासियाव जिराय, नाथाय सोरनिबा फाफ्लिखौ गाख्लायनानै नों सिगाङाव दाथा। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आरो जुदि बे भिडिअखौ नायनानै नोंथाङा फंसेबो बाथ्रा बुजि मोनाखैब्ला भिडिअखौ डिसलाइक मारिनानै थां। आंनि फैनो गोनां भिडिअफोराव नोंथांखौ आरो फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।